Hello friends, बरायबाय Bodo info official YouTube channel आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ। दा बिग आपडेट बेनो जाबाय आसामनि एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज गाबोननिफ्राय सोलिला जायफ्रा गोरोन्थि मावबाय आरो लोगोसे सोलिला लोगो लोगो नोंथांमोना जेरावबो साख्रि मोननाय नङा बेनो जाबाय आसामनियानो जा एबा नोंथांमोननि BTC आनो जा एबा आसाम पुलिस जा एबा ADRE एग्जाम जा बेनि सायाव डिटेल्सखौ लाबोदों बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नाय अब्लासो डिटेल्सखौ मोनगोन। दा खायसे खायसे स्किप खालामो बेयावनो आन्दायो दा बेखायनो भिडिअखौ नायग्रोजोब आरो हानाय एसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो प्रब्लेम्स जाया। दा नोंथांमोना जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो साख्रिनि आपडेट्स नोंथांमोना बर' रावजों बड' info YouTube चेनेलाव मोननो हागोन। दा जोङो फार्स्टआव थांगोन बेनो जाबाय पर्टेलाव। दा पर्टेला माखासे फांसना एसे चेन्ज जादों जों बेखौ नायगोन। दा जोङो डाइरेक्ट फैखाबाय सेबास्टिटिउननि अफिसियेल साइटआव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो माखासे फांसना चेन्ज जादों। दा बेयाव जोंहा डाइरेक्ट सिगाङाव जोङो लगइन मोनोमोन नाथाय बेयाव लगइनआ दायो गैथ'वानो। स' मा खालामनांगोन मोनसे नैबावहाय मोनसे गोदान दङ बेनो जाबाय मोनथाम सिन दङ। स' बे मोनथाम सिनाव नोंथांमोना क्लिक खालामनांगौ अके। स' बे मोनथाम सिनाव क्लिक खालामदो आरो खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना बेबायदि मोनो गाहायाव मोनदों लगइन आरो लोगोसे रेजिस्टार बेयाव खनसे क्लिक खालामबावनांगोन नोंथांमोना। स' बेयाव क्लिक खालामदो देन खालामनाय लोगो लोगो जोंहा सिटिजेन PFC बेबायदि दङ डाइरेक्ट जोङो सिटिजेनाव थुबानो जोंहा गेवगोन। दा फाइनालि पर्टेला बेयाव गेवबाय देन बिनिफ्राय एमप्लयमेन्ट एक्सचेन्जनि लास्ट डेटआ जाबाय 15 आगस्ट। दा गाबोन लास्ट डेट बिनि सिगां खालामनांगोन बिनिफ्राय खालामाबा नोंथांमोना प्रब्लेम जासिगोन। दा दिनैहाय 14 बेनिफ्राय 15 साननै दङ बिनि गेजेराव जायफ्रा रेजिस्टार खालामाखै नोंथांमोना स्क्रिनाव नाय बिनि लास्ट डेट फोसावखादों गभर्नमेन्टआ जुदि बिनि सिगां खालामाबा नोंथांमोना इनभेलिड जासिगोन एबा सार्टिफिकेटआ सोलिला अके। डकुमेन्टस भेरिफिकेसनाव नोंथांमोना 100% रेजेक्ट जागोन लाखिजानाय नङा। ADRE जा आसाम पुलिस जा एबा गुबुन गुबुन आसामनि साख्रि जा आसामा कम्पालसरि बेखौ नांथारगोन। दा खोथाया जाबाय सोरबायदि खालामनांगौ डिटेल्सआव फैबावबाय बेनो जाबाय 2 जानुवारि सिगां जायफ्रा आसाम एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआव एप्लाइ खालामदोंमोन नोंथांमोना बयबो फाइनालि मा खालामनांगोन 100% रेजिस्टार खालामथारनांगोन। जुदि 2 जानुवारिनि उनाव खालामदोंबा हमना ला 3 बेनिफ्राय 4 5 6 7 8 मार्च एप्रिल मे दा बाथ्रा जाबाय 2 जानुवारिनि सिगां जायफ्रा आसाम पर्टेलाव एबा सेबास्टिटिउआव रेजिस्टार खालामदोंमोन नोंथांमोना 100% नांथारगोन अके। दा बेनो जाबाय डिटेल्सआ बेखायनो गोसो होदो जायफ्रानाखि प्रब्लेम्स नोंथांमोना जाहाथे जाया बेखौ गोसो होबानो जाबाय थाबैनो खालामना ला दाबो टाइम दङ। दा इउजार नेम खालामनानै नोंथांमोना लगइन खालामनांगौमोन जुदि गैयाबा निउ इउजाराव क्लिक खालामना ला बेयाव खालामनाय लोगो लोगो बेबायदि पेजआ अपेन जागोन अके। देन बेनिफ्राय मा खालामनांगोन मबाइल नाम्बार एक्टिभ थानाया बेखौ होनानै OTP बेसिसाव जेनेरेट खालाम। गिभेन नामाव नोंनि सार्टिफिकेटआव जि नाम दं बेखौ होदो जेन्डारखौ सेलेक्ट खालामना ला बेनिफ्राय बार्थडेखौ नोंथांमोना होबानो जाबाय। पार्सनेल मेसेजाव हाय होननानै नोंनि नामखौ लिर बेनिफ्राय इउजार नेमाव नोंनि नाम 1 2 3 होबानो जाबाय बेनिफ्राय पासवर्डआव नोंथांमोना नोंनि नाम होनानै 1 2 3 हेशटेगबो होनो हागोन बेनिफ्राय कनफार्म खालामदो। देन बेनिफ्राय केपसा कोड दङ 5+2 बेसेबां जायो एन्सारखौ नोंथांमोना बेयाव बक्सआव होनांगोन आरो अके। दा हमना ला एग्जाम्पल जास्ट बेवहाय जोङो 7 होनांगोन अके बेखौ नोंथांमोना एन्टार खालामना लाबानो जाबाय। देन सिनायबा थिराव 2 अब्ला चेन्ज जागोन बेनिफ्राय आइ कनसेन्टआव होनानै साइन आप खालामबानो आइडिखौ नोङो मोनगोन बेनिफ्राय एप्लाइ खालामनो हागोन आरो। स' एप्लाइ प्रसेस भिडिअ दङ डिसक्रिपसनाव नोंथांमोना चेक खालामनो दाबाव A to Z दङ। दा बिनि लास्ट डेटआ गाबोन बिनि उनावहाय बारायगोन बाराया बुंनो हाया जुदि बारायाबा प्रब्लेम जासिगोन खायसे स्टुडेन्टसा जुदि बारायबाथ' मोजां। दा 2 जानुवारिनि सिगां जायफ्रानोखि रेजिस्टार खालामदोंमोन फाइनालि रेजिस्टार नोंथांमोना खालामथारनांगोन नङाबा डकुमेन्टस भेरिफाइ खालामनायाव 100% रेजेक्ट जागोन। दा बेनोमोन जायफ्रा थालांदों नोंथांमोना थाबैनो खालामना लादो। स' बेखायनो एगेन रिमाइन्डार भिडिअ खालामबाय जाहाथे जोंनि हारिया रावबो थालाङा अके।